मालिबिटा प्राइमारि इयुथ बिपिएफ पार्टीनि ओंखाम जानाय रायजोफोर सरकार दायाब्लाबो गावजों गाव एसे अनलायनानै मोखां नायलायलाय जाबाय लोगोफोर। नै मानसियाथ' आरो जामनो गैया, फैगासिनो दं नायलांबाय था। नै ओरैबायदि मानसि संनायावबो संगासिनो दङ आरो जाग्राफ्राबो जागासिनो दं। नै मानसिया ओरैबायदि मालिबिटानि बिपिएफ पार्टीनि मालिबिटा हिसाबै जोंनि बे बिपिएफआ उइनार जासिगोन। उइनारखासै, बेयाव जेबो बेले बेजे साननांगौ गोनां गैया। कारेक्टखा, इयो खास्तांखा। बिपिएफ पार्टीया जोंनि बे मालिबिटायावहाय देरहासार जाखासिगोन आरो जाखाबाय लोगोफोर। नायना लादो नै।